मोब्लिब राजा बसुमतारी जों बे समाव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा दखरानि सिङाव 4 नं फाताबारि गामिनि बे गोथार जौगालयाव जोङो मोनफैनो हादों। दा बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्माया सोलिगासिनो दङ। दिनै साननैनि हाबाफारियाव सोलिबाय थादों। दा बे समाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनिनो सासे मख'जाथाव दैदेनगिरि जोंनि गेजेराव जोङो मोननो हादों। दा बिथाङानो जाहैबाय मानगोनां कामाख्या ब्रह्म। बे समाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगोसे लाइमोन आफादनि जिथु मावथांखिफोर बिथां कामाख्या ब्रह्मनि गेजेरजों जों मिन्थिनानै लानि। बर'फ्रा ब्रह्म धोरोम आजावनाया 115 बोसोरनिबो बारलांबाय। बेखौ जोंनो जारिमिनानै बुङो। दा बे समाव ब्रह्म धोरोम आजावनानै बर'फ्रा माबादि जौगानो हादों होननानै नोंथाङा बुंनो सानो? सिगाङावनो खुलुमबाय। दिनै बे गोथार हाबाफारियाव दिनै दुलाराय लाइमोन आफादनि 20 बोसोर खुंगाथिनि नैथि साननि नैथि हाबाफारि जोंहा जोबलांबाय। गुरुदेव आफानि गोसोखांथि हाबाफारि। दा बे आयदायाव जों ओरैबायदि ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा थांनाय 2000 मायथाइनि 19 जानुवारियाव जोनोम मोनदोंमोन असमपुराव। बेबायदि 20 बोसोर जाबाय। बे 20 बोसोरनिफ्राय दिनै गुरुदेव कालिचरन आफानि ब्रह्म धोरोमखौ दिक्षा लाबोनाया 115 बोसोर जाबाय। 1905 मायथाइयाव आफाया सैथो सनातन ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै बर' हारिनि गेजेराव हा दै बार अर अख्रां सिबिनायनि अनगायै सान अखाफोरखौ लाफायाबोला सिबिनाया एसे आबुं जाया। जेरै सान अखाफोर सैतनारायण जोंनि ज्योति स्वरूप, जाय ज्योतिया अख्रांमा बेंखनाव दङ, लाथिखमायाव दङ, जोंनि आत्मायाव दङ, ब्रह्मलकआव दङ, बैकुन्ठआव दङ। बे गुदि धोरोमखौ बिथा खालामनानै गुरुदेव कालिचरन आफाया जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन रोखोमजों सिबिबोनानै आसार गैयै खान्थिखौ मोनसे आसारनि गेजेरजों गोरलै जयगावथिनि गेजेरजों जेरै जयगावथि होनो लाबोदों, बिदिनो बर' हारिया गोबां आवगायाव दावखोनो हादों होनना जों बुंनांगोन। जेरै जोंनि बर' हारिनि गेजेराव जौ लोंनाया खमायदों बा जौ संनायखौ लोखि हानि होननानै बुंबोनाय जादों। बर' समाजखौ सांग्रां खालामनो 1921 मायथाइयाव बर' महासम्मेलन खुंनानै बर' हारिखौ जांख्रिखां होनानै जोंनि बर' हारिनि थासारिखौ गोग्गोम खालामनो बर' महिला समिति दादों। बेबायदिनो आबादारि आफाद दादों। बेनि गेजेरजों साइमन कमिसननो 1929 मायथाइनि 4 जानुवारि मेम'रेन्डाम होनानै जिबायदि दफा 12था दफा बिख'नानै दिनै बे दफाखौनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दा आखरे आफाद मावफुंनो आवगायबाय थादों। दिनै जों बुंनांगोन बे सैथो सनातन ब्रह्म धोरोमा जाबाय गुबुन जेबो ब्रह्म धोरोम बा गुबुन हारिनि धोरोम नङा। बेयो दिनै थाखानाय हा दै बार अर अख्रां बा गोथौ बाथौजों सोमोन्दो थानानै सान अखाफोर ज्योति स्वरूप जोंनि सोरजिगिरि आइ आफाखौ खुलुमनानै जोङो जयगावथिनि गेजेरजों जयग होनानै जोंनि मोनब्रै आथोन जिबोनि जोंहा उद्धार जायो एबा खांनाय जायो। बेवहाय जिब' हयथा गैया एबा जिउ जिबिया जाहाथे मुलुगाव सान्तिमय थानो हायो। जोंबो बयबो जिब' श्रेष्ठ महरै जोङो जोंनि आदर्शखौ लानानै गुरुदेव कालिचरन आदर्श बाबानि आदर्श लानानै आवगायनो हायो। बेनि सिमां बेखायनो आसाम सरकारनिसिम जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, प्रसाद संसद, लाइमोन आफाद, आइजो आफादा जयैनो 2008 मायथाइयाव आसाम सरकारनो जोङो गोसोखांथि एबा मेम'रेन्डाम होदोंमोन। बे मेम'रेन्डामाव दङ जोङो गुरुदेव कालिचरन आफादनि मुंखौ नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लांनायनि मोनसे बिथिं महरै गुरुदेव कालिचरन नेसनेल एवार्ड होनांगौ होननानै जों बिख'नाया 2009 मायथाइनि 18 जुलाइयाव जों सेथि बान्थाखौ होनो हादों डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्य बिथां आफानो। बेनिफ्राय 2015 मायथाइयाव जोंहा डक्टर सत्येन्द्र गस्वामी आफानो नैथि बान्था होनो हादों। थांनाय 2 जुलाइ 2019 मायथाइयाव जोंनिनो उदालगुरिनि सिङाव थानाय सत्राधिकार हरि कृष्ण महन्त आफानो जों थामथि बान्था होनानै गुरुदेव कालिचरन आफानि जिबायदि सान्थौ जिबायदि आदर्श बेखौ जों बुहुमाव गेवसारनो हादों। दिनै गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि गेजेरजों गुरुदेव कालिचरन आफानि एवार्डखौ थांनाय सेथि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बानजायनायजों गुरु आफा जगेश्वर ब्रह्मनो सेथि बान्था होनो हादों। थांनाय 19
2019 मायथाइनि 20 जानुवारियाव जोंनिनो डक्टर बिद्यासागर नार्जारि आफानो साहित्य एकाडेमि बान्था होनाय बिद्यासागर नार्जारि आफानो नैथि ट्रास्टनिफ्राय 50,000 बड' कालचरन आफा बान्थाखौ होनो हादों आरो बे ट्रास्टनि गेजेरजों दिनै साहित्य एकाडेमि बड' साहित्य सभानि गेजेरजों बड' कालचरन आफानि सान्थौ आरो सानस्रिखौ बुहुमाव जौसाहोनो दिनै थुनलाइ आफादनि गेजेरजों बेखौ राहा लानाय जादों आरो जोंनि ट्रास्टनि गेजेरजों इउएन एकाडेमि बड' कालचरन ब्रह्म एकाडेमि खुलिनानै बेवहाय ट्रास्टनि गेजेरजोंनो माखासे बिजाबफोरनि फराफारिखौ सोदांनाय आरो गेदेमा आदर्शखौ बुहुमाव गेवसारहोनानै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायनि थांखि लाइमोन आफादा लादों।